ओंख्रिफोराथ' जि समायना समायना मोनहाय लोगोफोर। ओमफ्राय माबोरै बोरै संनाय जायोथाय? हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथायथाय महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर। ओमफ्राय दिनैयो सानसेनि गेजेराव न'खरनि मावनाय दांनाय, जानाय लोंनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो, सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। सानफ्रोमबो इन्ट्र'लाय जोंनालाय बेनोथै, ओमफ्राय बेनोसै आरोना। ओमफ्राय लोगोफोर, बिराद माने समानो खान्दा आरोना, सानबा गुसुंजों माने भिडिअखौनो लाबनो हाया हाया आरोना। आरो फारसेथिं खामानि दामानि ना, बिराद खामानि, माइनि खामानि, दिनैबो माइ थिखांनाय, गाबोनबो माइ माबानाय, जाबनाय, बेफोरबायदिनो अनेक खामानि आरोना। ओंखायनो माने भिडिअखौनो लाबोनो हायासै आरो समजों लोगोसे। ओमफ्राय लोगोसेनो माने बिराद माने नेटनि प्रब्लेम आरो नोंथांमोननो माने बार बार बेखौनो बुंनाय जायो, खोन्थानाय जायो। जों दा बे थानाय जायगायाव माने इसेबो नेटआनो नाङा आरोना। ओमफ्राय भिडिअ होनोबाथाय माने लामायाव थांलायनांगौ, बबेबा आलि गोजौआव थांलायनांगौ आरोना। बेनिफ्राय लोगोफोर, बिराद टेनसन, बिराद प्रब्लेम आरोना नेटनि थाखायनो। माने होनांगौ समाव भिडिअखौ होनोनो हाया। आरो मब्लाबाथ' सोलाबाबाथ' हरफोराव होना दोननि होनबाबो माने नेटनि थाखायनो हाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय थौदो होनबा लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आरो मोनसे बाथ्रा, नोंथांमोननि भिडिअखौ आङो समजों लोगोसे सो नायनानै हरो आरोना, बिराद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो। इनिफ्राय नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायना होलांबानो जाबाय। नेट गैया, नेट नाङा, बियो जोंनि भिडिअखौ नाया माया ओरै होननानै नोंथांमोना साननो नाङा। नोंथांमोनाबो नायना होलांबानो जाबाय। इ साननैसोआ माने बिराद भिउआनो गैथारा लोगोफोर, बिराद खम आरोना। खामानि दामानिफोराबो बिनोसै नालाय लोगोफोर, बयहाबो माइनि खामानि, सोरहाबा बिदिनो खेथिनि खामानि, नङा होमबा? माबा गोरान खेथिनि खामानि, नङा होमबा? लाइ लाफानि दिन थ'। होमबा लोगोफोर, बिराद लेब लेब रायलायफ्लाङोहाय रायलायबाथाय, भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। संख्रि। संख्रि। आ। इनो जाबाय। जाबायहाय, इलाय हरबाय, इनो हरबाय, नै हरबाय, नै इलाय बुरजाथार हरबाय। होदो, ज' ज'दो माथो। Go. बेखौ। Go. बेखौ। Go. इनो बुरजा जाबाय, थां जादो। लोगोफोर, थालिर लेमनानै आखाइया इसे माबा आथा आथा उथा नांदोंमोन ना। ओमफ्राय नारें खारजिजों हुनो होननानै खावसे हुबाय, ओमफ्राय खावसेखौ जानो लुगैनानै एकदमबारे नै आलुजों ओमफ्राय सामब्राम गुफुर लादो। आरो लोगोफोर, जादावा जादावा जानोनो हाथारला बारा बारा गोखै बुस्थुफोरखौ। आया साथिख'लायनाय। एसे बैसोआबो थांबाय नालाय लोगोफोर, ओंखायनो गोखै बुस्थुफोरखौबो जानो हाथारला। इसे जाबानो दा ओंखामखौनो अरनो हानाय नङा। आया मासे गोखै। सम सम जानांगौनोहाय लोगोफोर। ओइ साहा लोंनानै गाइखेर साहा गथा गथा लोंनानै जाम जानाया, बेफोरो माने मोजां जायोनो आरो उदैयाव साफा जायोनो। हल'जोबथै। ज' लोगोफोर, आङो आलुजों गुमाजोंसो संबाय आरोना। मा संगोन मा सङानो, अनलाखौबोथ' जाबाय थाया ओरैनो, दहायनो बुंखादोंमोन लोगोफोर। ओमफ्राय जि बरिया नुखादों आरोना, गोमो बोराय नुलायबाय आरो सुन्दुरिनो। ओमफ्राय नै गुमायाबो गोजावलायबाय आरो लोगोफोर, ओरैबायदि मेजेम, थावजों स्रेम स्रेम माने एवफ्रामना लाखादोंमोन लोगोफोर। ओमफ्राय आलुखौ सागं सानानै होलाना होबाय आरोना लोगोफोर। बयबोथ' रोंखागौ बेखौलाय संनो, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय दुन्दिया गोरलै दङ आरोना। दिनै माने बोराया रायबाय थानायखाय दुन्दिया गोरलै लाबोदोहाय लोगोफोर। ओमफ्राय नै दुन्दिया गोरलै मोदोमफ्रु होबाय आरोना। बिराद टेस्टि जागोन दिनै ओंख्रिया लोगोफोर। अनलाजों संबा बांसिन गोथाव जागौमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय अनलाखौ आरो आङो संबाय थालायला ओरै होननानै आलुजोंनो बानायबाय आरो, फिसाफोराबो जायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै मोनसे दंबावो लोगोफोर, पान फिफ्लिजों आलुजों ना गोरानजों। आरो मा जाबाय थायोहाय बाबा नोङो? फिसालाजों जालाहाय। पान फिफ्लिजों खायसे खायसे माने सेवालिबो होनो आरोना, सेवालि बिबार। ओमफ्राय आं माबादि बांसिन पान फिफ्लिसो होनो आरो जोंनिथिं। पान फिफ्लि आलु ओमफ्राय ना गोरान जेब जेब संनोसै आरोना। गथ'फोराथ' जाखाया नालाय जिहेथु, ओमफ्राय बोरायजों बुरैजोंल' जागोन आरोना। ओमफ्राय आं खावसे फोरानबाय लोगोफोर। बिराद बुरजा होफैदोंमोन बिहामजोआ आफिया, ओंखायनो माने इसे संनानै बुरजायैनो माने फोरानबाय आरो। मब्लाबा बिदिनो अनला सनलाफोरजों गोसोखांबाथाय जानो होननानै फोरानना दोनबाय आङो। अना खाना बिराद बुरजा लाबोदोंमोन। ओमफ्राय दायो गोरानफोरखौबो बुहुत मानसिफोरखौनो माने जानाय नुयो, खुदै गलायबाय लोगोफोर। लोगोफोर माने इउटुबफोरावसो आं नुबाय दंमोन आरो मानसिफोरखौ सेवालि बिबारजों ना, सेवालि बिबारजों अनला इदि जानाय। आंहा बिराद माने जानो लुगैखाना दंमोन आरो। ओमफ्राय आफिया खननानै होफैबाय आरो बेसेरा। ओमफ्राय दिनै संनोसैबो आं माबार माबार ना गोरानजों आलुजों बिबारजों आरोना, ओरैनो जेब जेब। ओमफ्राय ओंख्रिया मोनबाय, गुमा गोथावजों आलुजों बरिया मोनखाबाय। पान बिप्लि आलु ना गोरानाबो मोनबाय आंना बरियानो। इयावबो दुन्दिया गांनैसो गारलाना हरबाय आं, मोदोमफ्रु मोदोमजोबखाबाय लोगोफोर एकदम। खारदै एसे होदो लोगोफोर, खारदै नङाबाथ' आरो इखौ जाखाया नालाय लोगोफोर। खायसे खायसे थावजोंबो जायो, ओमफ्राय आं खिन्थु माबाजोंसो मोजां मोनो दै लोगोफोर, खारदैजोंसो मोजां मोनो। खारदैखौ एसे सारस्रोना होबाय, ओमफ्राय लोगोसे माने ना गोरानबो एवस्रोना होफाबाय आरोना। जि बरिया नुखाबाय लोगोफोर, जाथावथावनो।